दिनै बेयाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि मावखुलि बालिराम बर' गोसोखां नयुङाव जथुमनाय सावरायमेल बे सावरायमेलखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव साहित्य अकादेमिनि बानजायनायाव खुंनाय जादों। आं बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। आङो बानजायगिरि आरो खुंगिरि बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो थुलुंगा हरदों। उनफोरावबो जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिफ्रा थुनलाइखौ लानानै जाथि फोथांनायनि जा सिन्था धारा बेखौ लानानै आवगायलांबाय थादों। बेखौनो आं बिथांमोननो सिगां फोरमायहरबाय। गथ' थुनलाइनि गाहाय थांखिया गथ' थुनलाइनि गाहाय आरो गुबै थांखिया जाबाय दिनैनि गथ'फ्रानो जाबाय जोंनि गंसे न'खरनि इयुन। गथ'फ्रानो जाबाय मोनसे हारिनि मोनसे समाजनि इयुन। जेब्लासिम जों गथ'फोरखौ मोजां गियान होनो हागोन, गथ'फोरनो मोजां बोसोन होनो हागोन, गथ'फोरखौ जोङो मोजां लामाजों आवगायलांनो एबा हान्थिलांनो थुलुंगा होनो हागोन, अब्ला बिसोरनि इयुना मोजां जागोन। आरो बिसोरनि इयुना मोजां जायोब्ला जोंबो गंसे न'खरनि सासे बा माखासे गारजेन जानानै समाजनि गारजेन जानानै जोंनि गोजोननाया बेनो बिराद गिदिर गोजोननाय। गथ'फोरनि इयुनखौ दानानै होनायानो जोंनि बिबान। आरो गथ' थुनलाइनि गेजेरजों दिनैनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों गथ'फोरनि बा खुदियाफोरनि गेजेराव मोनसे सिगांग्रो सांग्रांथि लाबोनो नाजानाय हाबाफारिया अराय दाब दाब जायगायाव जालांबाय थाथों, आं बेखौनो हास्थायो। गथ' थुनलाइ आरो गुबुन थुनलाइफोरनि गेजेराव फारागथिया गाहाय मानि सायाव? गथ' थुनलाइ आरो गुबुन थुनलाइफोरनि गेजेराव जेबो गेदेर फारागथि गैया। बेनोल' बैसोखौ लानानै आरो बिसोरनि इन्टारेस्ट एबा मोजोमनायखौ लानानै, बिसोरनि लुबैनायखौ लानानै जोङो थुनलाइखौ सोरजिनांगौ जायो। गथ' माने 12 बोसोरनि गेजेराव जायफोर गथ'फोर दङ एबा बिनि एसे बाराबो जागोन अरजाया, बिसोरनि लुबैनाय मोजोमनाय आरो बिसोरनि हजम खालामनो हानाय, बुजिनो हानाय बेफोरखौ लानानै जोङो थुनलाइ सोरजिनांगौ। बेनिखायनो गथ' थुनलाइयावहाय बाथ्रा दानायफ्रा गोरलै जानांगौ, सोदोबफ्रा बिसोर बुजिनो हानाय जानांगौ आरो बाथ्राजों लोगोसे नायनानै एबा मेगनजों बुजिनो हानाय बादि बेवहाय सावगारि थानांगौ, सावगारिजों बेखेवनाय थानांगौ आरो जोबनायावहाय बे फोरमायलांनाय सल' फोरमायलांनायफोरनि गेजेरजों जा जोबथा रिजाल्ट ओंखारहैगोन, बे रिजाल्टआ बोसोन होनाय जानांगौ, गियान होनाय जानांगौ। होमब्ला बे गियानानो गथ'फोरनि आखल दानायनि मोनसे बिराद गिदिर सक्ति जानानै फैगोन। जोबथा सोंथि, जिथु नोंथांनि बायदिब्ला गथ' थुनलाइया फैबाय थानाय इयुथ्सफोरनि थाखाय जि थुनलाइ सोरजिनाय बेयाव माबायदि बिहोमा होगोन? बे बिराद मोजां बिहोमा होगोन। गथ'फोरखौ जोङो इंराजिनि फंसे बाथ्रा राइट ट्रेकआव दोननो हायोब्ला मोजां। आरो गथ'फोरखौ राइट ट्रेकआव एबा थिग लामायाव दोनबाय थानायनि गोबां राहा लामा जानो हागौ। जेनेबा गथ'फोरनि एवारनेस, गथ'फोरनि फरायनायनि सोमोन्दै बुंनाय, गेलेनायफोरनि गेजेरजों, हारिमुवारि दिन्थिफुंनायनि गेजेरजों, बायदिसिना राहानि गेजेरजों गथ'फोरखौ राइट ट्रेकआव दोननो नाजानाय जों नुयो। खिन्थु बेजों लोगोसे थुनलाइयारि बिथिंनि गेजेरजोंबो, गथ' थुनलाइनि गेजेरजोंबो जोङो गथ'फोरखौ राइट ट्रेकआव दोननानै बिसोरनि गोजों इयुनखौ जोङो दिन्थिनानै होनो हायो। बेनिखायनो गथ' थुनलाइखौ जोङो खोब नोजोर होनानै खोब थांखिजों जोङो फेहेरलांनांगौ।